थैबायलै सयथिबो दानाबा आंथ' इंलिसखौ बारा रोङा हेइ हिर' थैबायलै सयथिबो दानाबा हिर' होननानैसो बुंलायलायबावबाय ओइ आदा नै ओरै नाहरलाय आदा थैबायलै दानाबा नै ओरै नाहरब्रा नोंखौनो बुंदोंहाय आदा ओइ फाग्लि नै जामबिलाय मानसियानो खोमायानो खोनायानदां बेंगासोनदां जामबिलाय ए नङाबा माथो नोंगौ गोनदांहाय फाग्लि थैबाय फाग्लिफ्रा आंखौ बेंगासो सानबावबाय सेसखासैलै सयथिबो खोनायैखायनो रायलायाखै खोमा फाग्लि औलै जामबिलाय सोंनानै लाब गैला बेनाव थांफिनसै थौ है जामबिलाय र' आं बेरायनो लुगैथारदों बिथिं र' आं खनसे सोंबावनि जामबिलाय ओमफ्राय सोंनायाव जेबो होनाबा बेंगा मारसै बे मानसिया आयौ सयथिबो आंखौ बेंगा सानजोबावबाय सानैबो थोद जामबि दा सोंसै सोंनांला बेंगासोखालै जामबिलाय बेयो सोंनांला दा सोंसै र'लै जामबिलाय सोंनायनायनि खनसेबाव थै जामबिलाय आं बाबायसोहाय मा दा सोंसैलै आं थांसै बाबायसो आङो थै र'लै मा जामबिलाय बेनाबाथाय खालि बानायल' जेरावबो थांनो लिंबाबो खालि बानायल' होनबाय थायो बियो आं बैथिं थांनो लुगैथारदों बायना जायगा नायनो दे होमबालाय सोंलै बाल सों रायलायजायोबा नोङो बेंगासो मानसियानो बाव र' थेवबो सोंनाय नायबावनि आङो है सों दे होमबालाय नोंनाबाथाय खालि बिदिनोखा अख्रानो एक्सकिउज मी आदा हिर' एक्सकिउज मी है जामबिलाय नों सिनजाखायाथ' बेंगासो होनखाबाय ना मानसिया जामबि है फाग्लि र'लै थेवबो सोंनाय नायनि मा जामबिलाय देलाय दे सोंबाय था टाइम लसनो र'ब्रा जामबिलाय आं आइदियासो बाहायनांसिगोनलै होनबासो सेंगोन खोमा मानसियानो ओइ आदा हिर' खोनादोंना खोनायाखै जाखो आइ लाभ इउ आयौ सयथिबो आइ लाभ इउ होनलायलायबावबायसो आंखौ होद नाहरनांसिगोनलै जानाय नंला नाहरसैलां मासदिनि ओइ आदा हिर' आइ लाभ इउ बुंबायना आयै सयथिबो आइ लाभ इउ बुंलायलायबावबायसो नाहरसैलां बालनि औ या मा होनदोंलै सना आइ लाभ इउ बुंदोंलै फाग्ला आइ लाभ इउ बुंफिनबावलाय दे खोनायाखैलां बारा थाद फाग्ला आइ लाभ इउ होनखाबायना मा होनदों खोनाथाराखैलां आं एसेबो ए फाग्लाया खर' गाज्रिसो नामा बेलाय माबा आइ लाभ इउ होनदों होननानै खोन्थाबाबो खोनाया है लामब्रे फाग्ला गोनां सानदांलै मानसियाबा जामबिलाय थौले फाग्लि थांफिनसैलै रायलायनानै लाब गैया बेजों फाग्ला अरनाय गोनां सानदां मानसियानोबा ओंखायनो रायलायबाबो खोनाया मानसियानो जामबिलाय फाग्ला अरनाय गोनांसोगोन आं गियोलै बिदिबा ओइ थांसैसो आङो बालनि गिलु बालुनो फाग्लि होद जामबिलाय र'लै थाथ'ब्रा आं गियोलै हारसिङै थोद फाग्लि आं बाथारबायसो दे गावखौ है जामबि र' ओइ जारौ मा होनदोंमोनलाय सना बुंफिनलाय जारौ सना ओइ फाग्लि मा जाखो रावगि ओमफ्राय माथो नोंखौ सनासो होननानै बुंलायलायबावबाय बे हौवाया औहाय फाग्लि आं आइ लाभ इउ होनना बुंनायाव गावखौसो मोजां मोनमारो ना मायो सानखो मा मेनेम रायलायबाय थादोंब्रा नोंसोरलाय आंखौसो रायखुमाखो ना माखोब्रा हाद रायखुमायाखैलै जोङो मा रायखुमालाबायनांगौसि बारा बिसास गैमारालां सिख्लाफोरखौबाथाय ओइ ओमफ्राय मा बुंदोंमोनलाय नोङो दहाय आंखौ बुंफिनलाय दे खनसे बुंबाव दे जारौ आयौ फाग्ला मा होनबावनांगौ जाखो फाग्लासो जाखो ना माखोब्रा बेलाय ना खोमायानो बेंगा मारसोब्रा बेनालाय आइ लाभ इउ होनदोंलै फाग्ला आइ लाभ इउ थुलै फाग्लि आयौ फाग्ला बोरनाय गोनाङा मा आइ लाभ इउ थुलाबायखो आंखौलाय जाम्बानो दालाय गावनो आंखौ आइ लाभ इउ होननानै बुंबायबा फाग्लिया दासो बुंनानै बावबावबाय खोमादांलै देस फाग्ला नोंखौलाय मा आइ लाभ इउ होननानै बुंलाबायनोसै आंलाय सिनाया हसियानो देस फाग्लि दासो बुंथारनानै आंनि सिगाङाव फाग्लिया बुङाखै होनबावबाय ए मा जाबावगोन दालाय लामब्रे मानो आइ लाभ इउ होननानै बुंलाबायानो मालाय हौवाखौ सिनाया हसियानो थोद फाग्लि बिदि नङा मा फाग्लिलाय आं बेखौ बेंगा नङा बेखौ टेस्टिं नायनोसो आइ लाभ इउ होननानै बुंलायलायदोंमोन बेंगा नङारा फाग्लाया थगायमारदोंसो जों गाबसिबा सेंलायलायबावा सेंनि बायदि थाफ्लायबावो ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ जाखो फाग्लि बेथ' नोंखौसो सानबाय बे हौवाया है जामबि बाद दे साननानै फाग्ला जाथोंलै एक्सकिउज मी हिर' या ओइ हिर' व्हाट हिर'इन ए फाग्लाया इंलिसनिसो रायलायबावबाय ओइ मा आं नोंखौ आइ लाभ इउ होननानै बुङाखैलै ओरैनोसो बुंदोंमोन आं मानो ओरैनो बुंनो मोननांगौ आंथ' नोंखौ ओरैनो बुङाखैना सोर फाग्ला जाम्बाथारलै नोङो मा जाम्बा हौवा नोंलाय ओरैनो बुंनायखौनो नोंगौ सानबाय आरो नोङो जाम्बा थोर जाम्बि आइ लाभ इउखौ मानसिफ्रा ओरैनो बुङो नालाय मोजां मोनलायबासो बुङो दा जाम्बि नोंलाय माथो आंखौ आइ लाभ इउ बुंलाबाया जाम्बि दहाय दाथ' आं नोंखौ फसायबायलै आंथ' नोंखौ ओरैनो आइ लाभ इउ थु होननानै बुङाखैमोन आंथ' बुंफैदोंसोमोन नोंखौ आइदै दाना मा खालामबावनोलै नोङो आंथ' नोंखौ लाखासिगोन थोद फाग्ला खर' गाज्रि नों खोमा बेंगा जाफ्लांनायखायसो आं नोंखौ आइ लाभ इउ होननानै बुंदोंमोन दा आंलाय मा नोंखौ लालाबायनांगौसि जाम्बा साइस गावखौ लागोन सानथारदों बियो फाग्लि नोंगौ इसोर फाग्लिया गावलाय बिसिथो साइसलै जाम्बिदिनो गावखौनो सानि लिमन सानलायथारदोंदां थोस फाग्ला बखिनायफ्रा आयु इसोर लाज जाबा गावखौनो सलमनखान बायदि सानलायदों बियो आंथ' फसायखाबायलै नोंखौ आंथ' मोनथिखाया दा ओइ जाम्बा माखौ मोनथिया नोंलाय ओइ जाम्बि आइ लाभ इउ थु बुंखाबाय आङो ओइ लावगि मा खालामबावनांगौ जाखो दे आं होनखादोंमोन ना नोंखौ जाम्बिलाय दालाराय होननानै आं बुंबा मानिया दाना लादो नों बेखौनो जाम्बि होद जाम्बि आं रायलायनोनो बाबायसो बे फाग्ला गोनां हौवाजों अख्राथार फाग्लाया आंथ' मोनथिखाया जारलासो मोनबायहां मानो आइ लाभ इउ बुंलाबायफ्लांखो आंबो ओइ हिर' कार्ड दंना गैयालै नोंहा कार्ड थाबासो लागोनलै आङो नोंखौ हाद कार्ड गैयालै आंनाव ओमफ्राय नोंनावलाय दंना गैया हाद फाग्ला आंनावलाय मा कार्ड थालाबायनांगौ होमबालाय आंनावबो मा कार्ड थालाबायनांगौ जाम्बि स्कुटि दंना गैयाब्रा नोंनालाय स्कुटि थोद फाग्ला आंनाव गैया आंनाबो खेबसेनो गैयाहाय मा
जाहैबाय स्कुटिया थोद फाग्ला हौवा आंखौ नोंजों मा रुजुलाबाय थादों नोंलाय जेराव नोंनावनो गैया होनबालाय मानो आंनाव सोंदों नोंलाय जाम्बि माबायदि फाग्ला हौवालै नोङो आंजोंसो रुजुबाय थायो गावनाव गैया गारा आंनाव सोंनो नाङालै आंनो नोंखौ पात्ता बान्देन लागौमोन आङो थोद आंनोबो नाङालै नों बायदि हिनजावखौ स्कुटि थानायबासो लागौमोन आङो नोंखौ ओइ फाग्लि लाम्ब्रे सेसखासैलै सयथिबो मा होनजाखोलै नोङो आंथ' लाजिखाबायसो बाल थोद फाग्लि लाजिबाय नामा बे लरफाय बै सेंग्राखौनो लाजियाहाय आङो मा होनां बाबायसोलै आं थांसै फाग्लिलाय थोद जाम्बिलै रमायना थाथ'ब्रा बे हौवाखौ थिगसे रायना गालाङाबा आंनि नामा लाम्ब्रे नङाहाय थै जाम्बिलाय रायनाङालै मालाय हौवाखौ थोद नों सिरिथा बाल ओइ फाग्ला हौवा मा फाग्लि हिनजाव साला आंखौ फाग्लि हिनजाव होनलायलायबावदों फाग्लि आंखौबा फाग्ला हौवा होननानै सालिया दे हिर' बुंनोसै होनबालाय ओइ हिर' मिन्थिबाय दा जानला मोनला सिख्लाफोरा आइ लाभ इउ बुंलाबायबानो आइ लाभ इउ टु होननानै बुंलाबाय नाङा जाम्बा खेबसेन गैया खार गैया बाइक गैयानो जानला मोनला आइ लाभ इउ टु होननो फैदों बेयाव जाम्बाबानो जाम्बाफ्रासो बिदि होनलाबायो ओइ हिर'इन जाम्बि बेनो जानला मोनला सेंग्रा नुबानो आइ लाभ इउ होननानै बुंलाबाय नाङा जाम्बि गावनाव स्कुटि गैया खार गैयानो सेंग्रानाव खेबसेबजों खारजों थाजानो लुगैलायथारदों थोद फाग्ला हौवा नाङालै आंनो नोंखौ थोद जाम्बि नोंखौलाय सोर लानो थिनो आंखौलाय आंनोबो नाङालै नों बायदिखौ ओइ हिर' एक्सकिउज मी नोंजों बेयाव नांलायनो फैयाखै आङो फाग्ला नोंगौ नामा हिर'इन थोद फाग्ला जानला मोनला बुंफाबाय थानाङा हिर' नों बायदि नङा आङो पकेटाव जिर' आयु फाग्लिया डायलगसो मारिलायबावबाय आंखौ डायलग नङा बियो ओइ एक्सकिउज मी हिर' या हिर'इन नाउ टेल मी व्हाट हेपेन जाम्बि ओइ हिर' एक्सकिउज मी ओइ हिर'इन एक्सकिउज मी मा बुंनो नागिरदों बुंदो थाब-थाबनो एक्सकिउज मी हिर' बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा मा होनदों हिर'इन बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा होनदों मा होनदों थोद बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा होनदों थोद होनफिनलाय मा होनदों जारौ फाग्लाया खर' गारसि नामाब्रा बेलाय बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा होनदों थोस मा माबा गामिब्रा बेलाय थोद फाग्ला बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा होनदों होद खोनाफेराखैलां माबा गामि होननायानो गैया जोंनि गामियाव थै बायलां सयथिबो थैयालै र' फाग्लि बे माबा गामि थांग्रा लामाया बेनोमोन नामा होनदों फाग्ला आं मिन्थियालै खोनाफेराखैनो आङो मा माबा गामि बेलाय थोर फाग्ला खर' गारसि नोङो ओइ लावखि मा जाखो बै फाग्लि हौवायानो खर' गारसि नामाथाय माबा गामिखौनो मिन्थिबावानो जाम्बिलाय जोङो गामि मोनथिया गारा माबा गामि होननानै सोंबा बे मोनथिगोन जाहैबाय थोर जाम्बि माबा गामि दंखायो थोर आं बाथारबायसोलै थांनोसो लुगैबाय आङो थै जाम्बि र'ना खालि बेनाबाथाय बानाय मानाय बिदिल' बाखायसोलां बाल थाथ'ब्रा जाम्बिलाय आं हारसिं जायोना जाम्बिलाय थाथ'ब्रा होद आं बाथारबायलै जाम्बिलाय थांनोसै होनदो बेखौ ओइ हिर' एक्सकिउज मी या एक्सकिउज मी हिर'इन ओइ हिर' नों माबा गामि थांग्रा लामाखौ मिन्थिमारला दा ओइ हिर'इन आं मिन्थिया होनखाबायना होद फाग्ला खर' गाज्रि थादो नोङो जोंहा थांसै होद फाग्लि थाया आङो थांफायोसो फाग्ला जाला मोनला दाफैफाखा जोंजों थादो फाग्ला नोंहा थां फाग्लि मिस खालामगोनलां फाग्लि नोंखौ थेवबो होद फाग्ला खालामनाङा आंखौ थादोलै फाग्ला थांसै जोंहा आंखौ गारनानै थांसै आरो फाग्लि थोर फाग्ला नोंखौलाय मा लांफाबायनांगौसि थांनोसै जोंहा बाय थोद बायालै सना मा बायलाबायनांगौब्रा हिर'इन एक्सकिउज मी हिर' थादो